Hi there. दिनै जोङो Congruent Figures, that means गोरोबलायनाय सावगारिनि सोमोन्दै सोलोंगोन। मोननै सावगारिया गोरोबलायनाय जानांगौबा मोननै खान्थि रुल्स फालिनांगौ। नम्बर 1 रुलानो जाहैदों सेम इन शेप, महरा एखे जानांगोन। आरो मोनसेयानो जाहैदों सेम इन साइज, एरिया, बे सावगारिफोरनि एरिया समान जानांगोन। होमबासो जों बे मोननै सावगारिखौ Congruent सावगारि एबा गोरोबलायनाय सावगारि होननानै बुंनाय जायो। इंग्लिशआव बेखौ Congruent Figures होननानै बुंनाय जायो। Please remember English terminologies. It is very important for your future. Alright? नैबे सावगारिफोरखौ हमनानै लादो। T1 आ मोनसे ट्रायंगल, C1 आ मोनसे सार्कल, बेंखन आरो R1 आ मोनसे रेक्टेंगल, मोनसे दब्लाय। बेफोर सावगारिफ्रा गावजों गाव गोरोबलाया, मानोना बिसोरनि महरा मिलायलाया। ट्रायंगलआ सार्कल जानो हाया आरो सार्कलआ रेक्टेंगल जानो हाया। बेनिखायनो बिसोरो गावजों गाव गोरोबलाया। दानिया नै आगदाथिंनि सावगारिखौ नायदो। ट्रायंगलआ ट्रायंगलजों मिलायलायो, सार्कलआ सार्कलजों मिलायलायो, रेक्टेंगलआ रेक्टेंगलजों मिलायलायो। बेनिखायनो बे सावगारिफोरा दानिया गोरोबलायनायनि पसिबिलिटि दङ। बिसोरो सावगारिफोरा गावजों गाव गोरोबलायगोन जेब्ला बिसोरनि एरियाफोरा समान जागोन, होमबानो बे सावगारिफोरा गोरोबलायगोन। जुदि एरियाफोरा गोरोबलायोबा बेखौनो जोङो गोरोबलायनाय सावगारि बुङो, Congruent Figures। आं आरो माखासे एग्जाम्पल होबावनो नागिरदों, गोसो होनानै नाय। T1 आ ट्रायंगल, C1 आ सार्कल, R1 आ रेक्टेंगल। दानिया आगदाथिं नायदो। T1 नि सिदायाव दङ जोंहा C2 सार्कल, C1 नि सिदायाव दङ जोंहा R2 रेक्टेंगल आरो R1 नि सिदायाव दङ जोंहा T2। बेयो गावजों गाव गोरोबलाया, मानोना बिसोरनि महरा एखे नङा। ओंखायनो बे सावगारिफोरा मोनसे गोरोबलायनाय सावगारि नङा। आरोबाव मोनसे एग्जाम्पल, नोंसोरो बेनि एन्सारखौ नागिर। अलराइट, मानो गोरोबलाया बेनि एन्सारखौ नागिर। आगखिनि सावगारिखौ नाय, बेनिफ्राय आगदानि सावगारिखौ नाय। बे मोननै सावगारिफ्रा गोरोबलाया, मानो गोरोबलाया साननानै नाय, बेनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो।